नै रायजोफोर जोंहा न'आव साम' ओंख्रि जानोसैलाय फुङावनो नै जोंहा साम' सायग्राफ्रा सायगासिनो बोरै बोरै जायो नोंथांमोननो एकदम A to Z खोन्थाजोबनो नागिरबाय आङो मा माजों जागोन बिमा जोंहा सबाय आरो माबा सायगासिनो दं साम'आ एसे बे गुल गुल जातनि ने बियो खायसेया बे माबा थायो एसे गोलाव गोलाव साइजबो थायो दाहाय खोन्थालांबावनोसै रायजोफोर बे ससेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोबाय बिदिनो दाननायनिफ्राय मानिफ्राय हुनायनिफ्राय सेस खोन्थाजोबगोन नै रायसकल नायद' साम'खौ माबायदि दानो बेयाव नै बिजौखौ साम'खौ ससे ससे दाननांगौ जायो आरोखि नङाबा जानायाव माबा जाया ओंखारबोआ ओंखायनो बिदि दाननो गोनां जायो ससे ससे बिनि उनावहाय हुबावगोन हुनायनि उनावसो बिराद जारलालै बे साम' जानांगौआ जानला मोनला नंथारा ससे ससे दाननांदोंना A to Z खोन्थाजोबगोनलै नोंथांमोननो नायबायल' था बोरै जायो साम'आव बोरै गोथाव मोनजायो धेमालि खोथा नङा आरो साम' ओंख्रि होनबा गोथावाबो गोथाव जायो नै साफा खालामनानै गोजों जाबाय दा डाइरेक्ट किटचेनाव सहैसिगोन गोजों जाबाय नै गोजों जाबाय जाथावना नुखाबाय बुस्थुखौ नै जोंहा संबाय संनायाव माबा माबि होबाय खिन्थु सबायजों आरो साम'जों जाबाय आरोखि सबायजों आरो साम' बेनिफ्राय दसे उनाव जोंना नै दै होनाय जासिगोन नै दै होबाय दै होनानै दै गुदुंखाखौसो होदों बेयाव गुदुंखा आरो गुदुं खालामनानै दोननाय दसे उनाव एकदम ग्लब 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 गोदौ होनानै फोमोननाय जाखानोसै आरोखि फारसेथिं दहाय नाबो मोनबोखादों नालाय बे नाखौबो एसे एवफाखाबाय ओंख्रिया मोनबायानो बियो जाजानाय जाबायानो मोदोमजोबखाबाय थेंक इउ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अननानै मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबाव।